हाय गाइस नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे माइनाव बर' इउट्यूब चेनेलाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। गासैनिसिमबो गोदान बोसोर रंजालि बैसागोनि हैप्पी बैसागो आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। नै दिनैहाय बैसागो खुंखा जानो थाखाय खुंखा नागिरगासिनो आरोना। बेखौनो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लानाय जाबाय। नोंथांमोना गोसोब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। खानोसै आं इखो आयासो सिनायो इखो मा होनोबा आयासो मिथिगौ आं मिथिया खिन्थु जायो होनना मिथियो आरोना नै इखो मा बिलाइबा मिथिया खानोसै इखो ओमफाय मैथाखौबो खानि एसे मैथा गोखा मैथा गोखै ओमफ्राय एलाय लाइफोरखौबो होजागोन खोमा होजायो न' खुंखायाव मैथा गोखा बिलाइ ओरैनो नियमनि गांनैसो होनोसै आरोना इफोरखो मैगङानो मोजां जायाखै बारा नैबे मैथा गोखै एसे खानोसै बिलाइखौ दासो बेखिनिल' जादों दिंखियाबोहाय बारा गैया देग्लाय बारा ओंखाराखै आरोना मानसिफोरा ओमफ्राय खानानै लांजोब्बाय दहाय फुङावनो आं दासो नागिरदों एसेल' मोनबाय आरोना दिंखियाखौ आरो मा दंबावोथाय मा मुनि गिदिर फिसाबो खाखांखाबाय आरो खुंखा बिलाइ लायनांगोन इयावहाय ओरैनो एसे एसेबानो जायो बांद्राय बुरजाबा थावासो बेलाथि दिंखिया मोनबावनांगोन आरो सिनायलानोखा आङो मैगंफोरखौनो सिनायनाय खाजोब्बाय मैथा गोखै एसे लाबावनोसै अमा बेदर लायनो हरनोसै फंबायखौ दाहाय अमा बेदर संनानै जानोसै आरोना गोथाव खुंखा बिलाइआ नैबे बारियाव दङ आरोना बेरा दुमखिजोब्बाय ओमफ्राय लामायाव बबेथिं दङ मिथिया नागिरनोल' लामाखौहाय ओमफ्राय थाइजौ खान्थालबो हानायनि जोंहा थाइजौ दंफां गैया नालाय खान्थाल दंफाङा दङमोन ओमफ्राय थायाखै आरोना फांसे गिदिर दङमोन बेखौ मा होनो दानफायबायना ओमफ्राय दा खान्थाल दंफाङानो गैला मालायनावसो लायनांसिगोन थाइजौआथ' थाइजौ गैखायानो थांनोसै इमान एसेल' मोनबाय नै मैगंखौ आं जानो आन्थाल' नोंसोरनो होआ आङो अमा बेदरजों हारसिं जागोन आबौ खान्थालनि फिथाइ नांगौमोनलै थाइसे जानो खुंखा जानो हानना हरलाय थाइसे आबौ दिदोम खान्थाल फिथाइखौ आबौआनो हानना हरबाय आरोना जों हाननांलायदियासै आबौआ न'आव दंमोन नालाय आबौआनो हानना हरबाय बिराद खान्थाल दंफां दङ बिसानाव आबौआ फाननोबो लाङो खान्थाल थायनाय समावहाय जोंनोबो जानो होयो मालाबा मालाबा ओमफ्राय जानोबो लिंहरो जोंखौ बिराद खान्थाल दं नालाय नै बेयोहाय खुंखा बिलाइ लोगोफोर दहाय बैयावहाय बेरा होनायावहाय लामा गैयामोन नालाय लामा नागिरना मोनाखैमोन बेनिखायनो बेयाव जोङो थांला नै बेयावनो आबौ मोनानावनो खुंखा बिलाइखौ नुनायखाय बिसानावनो खाबाय आरोना नोंथांमोना सोरबाफोर सिनियाबो जानो हागौ बेनिखायनो आं नोंथांमोननो देखायबाय नायनानै जाबाय खारदासो जाबासो मोनगोन थाङो बेखौ लांग्रोबा नोंसोर सखौ थाङोबा थांलायदो बेदर अमा मेजेमखौ लाना फै खिन्थु ओमफ्राय आरो ब्रयलारखौ माला ब्रयलारा मेजेम गैयाना जानो बासै आङो गोथाव जायालै ब्रयलारा बारा दोङो दे निला अन्थाइ बाजाब बोरमादारि गोसोमनिखौ ना गोसोमनिखौ जायो दे बारा होआ मा होनो आं बारा मोनसे दंबावो ओइ मेनाव ओइयाव दङ मैगंखौ नागिरनानै बेखिनि मोनबोबाय गासै मोनबेसे जाखो मैगङा बेखौ मिथिला जायखिजाया सिनायनाय मिथिनाय मैगंखौ खानानै लाबोबाय आरोना दा सायगासिनो जोङो सायनानै संनो अमा बेदर सुनानै लाबाय थालिर फस्ला खान्थाल आलु बेखौबो सुनानै लाबाय आरो इथिंजाय दङ खुंखा बिलाइ सुनानै हानानै लाखाबाय
आरो इथिंजाय पियासखौबो हानानै लाखाबाय। बेदरखौ एवग्रोनानै लानोसै आरो खान्थालखौ होग्रोनानै लाबाय रेबहोनानै लाग्रोनोसै। बिलाइ बेन्दोंफोरखौ होबाय फोराव रेबहोनानै लाग्रोनोसै। मस्ला मस्लिखौ होथ'वाखै आरोना दाहाय उनाव मस्ला मस्लिखौ रेबहोग्रोनानै लानोसै। दै होनानै लाबाय आरो मस्लाखौबो होखानोसै। खुंखा भाजाया मोनबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला थेंक इउ स' माच लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन। बाय बाय। लाभ इउ अल।